खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। थ' लोगोफोर, मोनसे भिडिअ आपडेट लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव। दायो नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै नोंथांमोना एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ सोरनि बागै भिडिअ लानानै फैदों। थ' लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो सिनायखायो जानांगौ बिथांमोनखौ। थ' बिथांमोननि फट'आ एसेबां मोजां जाखाराखै, आंबो माने बेलेगनिफ्रायसो कपि खालामनानै लाखिनाय जादों नालाय। थ' बिनिखायनो मोजां फट' ओंखारैनि थाखाय नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोनखौ नुखाबायबो जानो हागौ बा सोरबाया नुवाखैबो जानो हागौ। बिथांमोननि भिडिअखौ माखासे सुबुंफोरानो भाइरेल खालामबाय, बिथांमोननि फट'खौ नुखाबाय जानो हागौ सोरबा सोरबा भिडिअखौ। थ' जायफ्रा नुवाखै नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ। जोबजासिम नायलां लोगोफोर भिडिअखौ। आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो माबाफोर मिथिबावनो गोसो दङब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोफोर शेयार खालामना होबानो जाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुखानाय बिथांखौ सोर सोर सिनायो कमेन्ट खालामबानो जाबाय। थ' आङो नोंथांमोननो नैबे स्क्रिनाव होनानै दोनखादों आरो होखादों। नैबेनो आरो जेनेबा बिथांमोना दिनै मा जाखो नोंथांमोना निस्सय भिडिअखौ नायनानै मिथिखाबायबो जानो हागौ आरो नुखाबायबो जानो हागौ। सोरबाफोरा जायफ्रा नुवाखै बिथांमोना नायलांनानै मिथिना लाबानो जाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आङो बिनि फुल डिटेल्सखौ आङो नोंथांमोननो आं एसे फोरमायनो आखायाव लादों आरोखि। थ' बिनि जाहोना मा जाखो आरो बिथाङा सोरमोन नोंथांमोना मोजाङै सिनायखागोन मोजाङै नायबानो। थ' आजिखालि दिनाव बेफोरबायदि ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनाय, बेफोरबायदि बानायनानै हंगारनाय भिडिअ बेफोरखौ लाबोनाङा होननानै बयबो जोंनि बर'नि रायजो राजाफ्रानो जेसेबांखि आफाद दं बिथांमोनानो खावलायबोगासिनो दं आरो जोंनि रायजो राजाफ्राबो खावलायबोगासिनो दं। थ' बिनि गेजेरावनो मैया दाखालिबो गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल जालाबायनाय आइजो माहारि बिथांमोनखौ बन्द' खालामबोबाय दङ। बिनि गेजेरावनो मैया दाखालिनि मोनसे मोनलायबाय आरो ओंखारलायबाय बिथांमोना मोनसे भाइरेल जादों। खिन्थु बिथांमोना खालामाखैबो जानो हागौ, सोरबाया बिथांमोननि बे भिडिअखौ मोननानै शेयार खालामना होनाय जादों। थ' बिथांमोना बेफोरबायदि खालामनो नाङामोन। जायफोरा आगारदों बिथांमोनाबो माने बुजिनानैसो आगारदों, माने बिथांमोना बेफोरबायदि दा खालामनाङा। माने बेखौहाय ओरैबायदि बुंनाय जादों। थ' ससियेल मिडियायाव गोबां दानि जुगाव उन्दै गिदिर गोबाङानो भिडिअ नायो। थ' बेबायदि भिडिअ नायनायनि थाखायनो माने माखासे गाज्रि भिडिअफोरखौ दा लाबो होननानै बुंदों। मोजां कन्टेन्ट लाबो, मोजां भिडिअ लाबो बिदि होननानै बयबो खावलायदों। नाथाय बिनि गेजेरावनो माखासे सुबुंफोरा दासिमबो सोलायनो रोङै, माने गावनि अबजन गोसो, माने बुजियै अबं बेफोरखौ लानानै बिथांमोना भिडिअखौ हंगारगासिनो दङ अख्रा गोसो लानानै। नाथाय बेफोरबायदि अख्रा गोसोजों लानानै नोंथाङा जुदि भिडिअ बानायबाय थायोब्ला, भिडिअ आगारबाय थायोब्ला नों सानसे मिनिजागोन आरो मुगैजागोन। दाल' नङा, उननि समावबो जेसेबांनि भिडिअ भाइरेल जागोन बे भिडिअआ माब्लाबाबो दानजाया। नोंनाव गैया माथो जानो, आंनाव थागोन बा सोरनावबा थागोन, अनेक मानसिनावनो थागोन। बे भिडिअखौ माने दाननाय जानाय नङा। इयुनाव मा जागोन, बे भिडिअआनो बे भिडिअखौ गथ' गथाय नोंनि आंनि बयबो नुगोन, फिसा फिसौफ्रा नुनानै उमुखा बिदिसोमोन तुमुखा बिदिसोमोन होननानै माने सानगोन। होमबा आंनि आफायानो बिदि माबाबा, आंनि आइयानो बेफोरबायदिब्ला होननानै बिथांमोनाबो माने जेबो साननाय नङा आरो। बिदिनो माने गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारिया गाज्रि जालांनो हमगोन आरो बिथांमोनाबो गोबां सोलोंगोन बेफोरबायदि नुनानै। बिथांमोनखौनो जेबो खालामाखै होननानै बिथांमोनाबो माने बिदि साननाय फैगोन। आरो खायफा गोसोआव, सोरनिबा गोसोआव माने साननाय फैगोन जे लाजिनाय मोनगोन, आंनि बिफाफ्रानो बेफोरबायदि खालामदोंमोनबा होननानै माने लाजिनाय फैगोन माखासे गथ'फोरनि गोसोआवबो, जायफ्रा बुजिना। जाय बुजिनाया माने खायसे गथ'फोरा उन्दैनिफ्रायनो बुजियो, खायसे माने अख्रा गोसोनिया अख्रा जाखायो उन्दैनिफ्रायनो स्टेप बाय स्टेप आरोना। मानसिया उन्दैनिफ्राय स्टेप बाय स्टेप देरनानै स्टेप लुबैनाय स्टेप, साननाय स्टेप बायदि रोखोमनि जाबोयो। थ' बिनि गेजेराव नोङो गोसोखौ हमथानानै सोलायनानै मोजां आखुआव फैनो नाजानांगोन। थ' नोङो जुदि मोजां आखुआव फैनो नाजायाब्ला बे नोङो लासिं सिं जानाय, सानसे नोङो गाब्रनाय लामायाव फैगोन। नोङो आरो फान्दाय जानो गोरलै जागोन। दानि जुगावथ' एसेयावनो फान्दायनो गोरलै। ससियेल मिडिया दानि जुगाव डाइरेक्टलि माने ससियेल मिडियाआवसो फैखायो आरो। माबा मोनसे नोङो एसे गोरोन्थि मावबाय, बेखौ नोंखौ सोरबाया फट' खेबखुमागोन, सोरबाया माबा खालामगोन, भिडिअ बायदिसिना माने ससियेल मिडियाआव डाइरेक्टलि फैखायो आरो। थ' बिनिखायनो नोङो गावखौनो स्ट्रं साननानै गावनो माने मोजां रिसपेक्ट, गावखौनो माने मोजां माने सामलायनांगौ आरो। थ' नोङो गावखौनो जुदि सामलायनो रोङाब्ला, गावनि गोसोखौनो नों हमथानो रोङाब्ला, दुरबलथा सानोब्ला नोङो गावनो गाब्रगोन, गावनो फासिगोन होननानै साननानै ला। थ' नोङो गावखौ माने जेरैखि जायाबाबो दबथायनो नाजानांगोन। गावनि साननाय लुबैनाय बायदिसिना मानसिनाव जोबनो थाङा। बेनिखायनो लुबैनाय साननायखौ हमथानांगोन। मानसिनाव उन्दैनिफ्राय लुबैनाया स्टेप बाय स्टेप देरनायजों लोगोसे बोरायसिम माने गावनि जिउ जोबजासिम मानसिया मालाबाबो लुबैनाय साननाय बायदि रोखोम बे माने जोबनानै थाङा। मानसिया स्टेप बाय स्टेप देरनानै खोन्दो लुबैनाय साननाया आलादा स्टेप जानानै फैयो। बेनिखायनो गावनि लुबैनाय साननायफोरखौ गोसोखौ दबथायनानै बुरखायनानै जे हागौ दोननो नाजानांगौ। नङाब्ला नोंबो जानांगोन सानसे गोदाव सोराव आरोना। बेखायनो बुजिनानै बयबो सानलायनानै मोजां गावखौनो गाव दबथायनानै गावनि गोसोखौ मोजाङै थानो नाजादो। दानि जुगाव
गुबुनखौ नुनानै खारफानो नाङा माने लासैसो सोलिनो नाजानांगौ माने नायनांगौ गुबुनफोरनिफ्रायबो आइडिया लानांगौ दा बिथांमोना मा खालामदों बिथांमोना मा बुंदों बिथांमोननिखौबो खोनासंनानै गोसोआव लानानै चेन्ज जानो नाजानांगौ आरो थ' सोरबाया सानो बिथाङा गाज्रि भिडिअ खालामदों आंबो खालामनि माने आंबो भिउ मोनथों बा सोरबायाबो मोनथों बेफोरबायदि साननानै माने गोबाङानो माने बेफोरबायदि खालामो आरो नाथाय बे नङा नोंथाङा मोजां भिडिअ लाबो दा नोंथांमोना नुगासिनो दङ मनालिसा होननाय सासे जोंनि बर' नङा बियो गुबुन जाथि सिख्ला दा बिथाङा माकुम मेला बिथांमोना फुजायाव थांदोंमोन माला बायदिसिना फाननो दा बिथांमोना फाननो थांनायावनो बिथाङाबो माने पेज दंमोन आरो फेसबुक पेज बिथाङा फेसबुक पेज सालायो फेसबुक पेज सालायनायनि गेजेरजों बिथांखौ बहुद मानसियानो सिनायखायो दा बिथांखौ लोगो मोननानै नों आं पाब्लिकफोरा गोबां सेल्फि लाबाय भिडिअ खालामबाय सोरबाया बायदिसिना हांमारिगाबो थांदों बिथांजों सोंनाय फिननाय बायदिसिना कुइसन माबा माबि खालामदों भिडिअ लादों होननानै बुंदों आरोना थ' लादों थिगानो बिथाङा मोजां भाइरेल जादों बे मोजां भाइरेल जानायनि गेजेरजोंबो बिथाङा मा जादों होनबा ओइदिनखालि माने मालाखौ फाननो हायासै बिथाङा बे जायगानिफ्राय आनज्रायनांगौ गोनां जादों मानो होनबा गोबां मानसिफोरा माने बिथांखौ डिस्टार्ब होनाय बायदि जादों मानो होनबा बयबो सेल्फि लायो बयबो भिडिअ लायो बिथाङा माने उसुबिदा जानायनि थाखाय बिथाङा साइड जानांगौ जादों होननानै बिथांखौ ससियेल मिडियायावबो फोरमायदों आरो बिथाङा दिनैसिम माने भिडिअ माने बे जायगायाव माने गैला आरो गावनि न'आव थांबायबो जानो हागौ बेखौ माने मोजां डिटेल्सनि बुङाखै बिथाङा गाइड जादों होननानै बुंदों आरो थ' बेफोरबायदि मोजां भिडिअ माने लाबोनानै गावखौ माने मोजां भाइरेल जानाय जानो नाजानांगौ दा बिथाङा मोजां भाइरेल जादों मोजां कन्टेन्ट लाबोयो बिथाङा बिदिबो जानो हागौ आरो बिथांनि माने महरा ओरैबायदि समायना माने नायनो मोजां मेगनाबो बिथांना जोंनि बायदि गोसोम बिदि गुफुर नङा आरो बिथांनि मेगनानो माने गोथां आरो बिथांनि मेगना गोथां जानायनि जाउनावबो माखासे मानसिफ्रा बिथांखौ बिराद नायनो माने हांखुर जादों आरो बेफोरनि थाखायबो बिथाङा माने गोबां माने गोबाङानो इउटुबारफोरा माने बुंदों बिथाङा मोजां भाइरेल जादों बिथाङा मोजां भाइरेल जानायनि थाखाय बिथाङा इसोरजों दैथायहरजानाय बा माबा मोनसे होननानै बिथांमोना सोरबा बुंदों आरो थ' बिदिबो जानो हागौ बिथाङा मोजां जादों बेफोरबायदि मोजां जानो नाजानांगौ जोंनि बर'आबो नों जुदि मोजां कन्टेन्ट लाबोयो मोजां भिडिअ लाबोयो नों मोजां गुबुननो फोरमायो शेयार खालामो बायदिसिना मोजां आखुनि अब्ला नोंथांनि भिडिअखौ बयबो नायखागोन आरो बयबो रेसपेक्ट होगोन बयबो नोंथांखौ साबसक्राइब खालामगोन बा लाइक कमेन्ट फल' बायदिसिना खालामगोन थ' लोगोफोर ओंखायनो नोंथांमोनाबो मोजां आखुनि जानानै मोजां भिडिअ बानायदो आरो मोजां दा खायफा जोंनियाव बेयाव मडार्न जुग बेबायदि मोसाग्राफ्रा गोबाङानो सोलायबाय निमाहा बिबाय नोंथांमोना भिडिअबो नुबाय दङ बिथांमोननि भिडिअखौ नोंथांमोना बयबो नायो नङा होमबा नायनायनि गेजेरजों बिथांमोना मा बुंदों बिथांमोननिफ्रायबो नोंथांमोनाबो मिथिबाय दिनैनि समाव गाज्रिखौ फोसाबनायनिसो सम नाथाय गाज्रि खालामनायनि सम नङा दिनै गोबाङानो बुंबोबाय थादों मोजां जा माने जोंनियाव गोबाङानो नलेज गैयि मानसिफोर दङ फरायनायाव फरायनायनि खमनि थाखायनो माखासे मेलेमफ्रा जोंना खम जाना दं साननाय हनायफ्रा खम बेफोरनि थाखायबो सोरबाया माबा मोनसे भाइरेल खालामबाय अब्लानो बिथांखौ नुनानै भाइरेल खालामो आरो गावखौनो गाव माने भाइरेल जानो लुबैनानै माने आं माबायदि भाइरेल जागोन थाबनो बेबायदि साननानै माने गोबां जाला माला भिडिअखौ बानायनानै हगारो बेनिखायनो आं खावलायदों जाहाथे गुबुनखौ नायनानै दा गाज्रि भाइरेल जानो नाजा माने मोजांखौ नाजा आरोना मोजांखौ मोजां भिडिअ नाय मोजां आइडिया मोजां माने गोबां भिडिअ दं बिथांमोना जेरै मोसादों बेफोरबायदि मोसानानै मोजां भिडिअ आगार मोजां बायदिसिना कन्टेन्ट लाबो बेफोरबायदि आरो थ' आं एसेबां नोंथांमोननि सिगाङाव बुंला जाहाथे समाजनि जोंनि बारहावा बर'नि थासारि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय नङा होमबा बेफोरखौ लानानै माखासे गाज्रि माबायाव लाबोनो नाङा मोजां भिडिअ लाबो बेखौनो आं खावलायबाय नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोबां मेलेमजिबि दङ उजिबाय जोंनि गेजेरावबो बर'फोरनि गेजेरावबो नाथाय गोबाङानो खमबो जानानै दं माने 100आव 50% जाबाय 50% खम होननांसिगोन आरोना आंनि साननायाव बे नोंथांमोननि साननायाव मा बेखौ आं मिथिया थ' जोङो 100आव 50% गियानि जाबाय 100% माने आं गियानि होननांसिगोन नङा होमबा जेनेबा खम आरो फरायनायफ्राबो खम दा गोबां जोंहा बैसो जानाय आइजो माहारिफोर बिथांमोनानो जानला माला मोसादों बिथांमोननियाथ' फिसाजोफ्राथ' हाबा जाबाय सोरनाबा बिहामजो मोनबाय फिसौ मोनबायबो जानो हागौ दा बिथांमोनानो जानला माला खालामदोंमोन दा बिथांमोनाबो निमाहा बिबाय जानला माला मोसादोंमोन दा दहायबो आं मोनसे भिडिअ नुबाय बिथाङा ओरैबायदि माने गावखौनो गाव माने नायथाव जायै माने भिडिअ आगारदों आरो नायथाव जायै मोसानानै भिडिअ आगारदों माने गावखौनो गाव माने हमना ला गावनि फिसालाफोरा नुयोब्ला गावनि फिसाजोफ्रा नुयोब्ला जोबोद दुखु मोनगोन आरो लाजि मोननायजोंनो माने गावखौनो गाव माने बिनि फिसा आंनि बिमा बियो होननानै बुंनो लाजिनाय मोनगोन थ' बिदिखायनो बेफोरबायदि दाजा अननानै मोजां आखुनि भिडिअ खालामदो बयबो गावखौ मोजां थासारियाव लांनो नाजादो थ' आं बेखौनो खावलायबाय आरोबाव आं खावलायनो सानदों जोंनि बर' हारिनि गेजेराव आङो गोबां माने नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअ लाबोदों थिगानो खिन्थु आङो माखासे गाज्रि भिडिअखौ आङो नुगासिनो दङ बा बयबो नुदों रायजो राजाफ्राबो दा बिथांमोनखौ होनदों जोंनि हौवा माहारिनि सायावबो होनदों आरो आइजो माहारिफ्रा दा होनदों बिथांमोनाबो माने आन्डारपेन्ट गाननानै माने मोसादों बिथांमोना मोसानायाव माने गाज्रि नुदों होननानै बुंदों
थ' थिगानो गाज्रियाथ' एसेबाबो गाज्रि नुखायो नङा होमबा दा जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि गाननानै मोसानाय गैया नालाय थ' बेथ' माने फरेन कान्ट्रि आमेरिका बेफोरबायदिसो नालाय बेफोरबायदि गाननाया नङा होमबा दा जोंनि इसिनिया गाननाया आलादा जोंनि गाननाया आलादा खिन्थु जोंनि गाननाया मोजां गाननानै जेरै जोंनि ड्रेस दं बेखौ ड्रेसखौ गाननानै हारिनि ड्रेस बेफोरखौ गाननानै मोजां मोसा थ' बेफोरबायदि दा खालाम माने गावखौनो माने फानना लानाय जायो माने इयुन समाव गावनि गथ' गथाय नोंबो सानसे हाबा जायाखै दा सोरबाया नङा होमबा दा हाबा जायाखै सोरबाया उनाव हाबा जागोन नङा होमबा हाबा जायोब्ला गथ' गथाय मोनगोन बिनि उनाव बिथांनि गथ' गथायफ्राबो नुगोन बे भिडिअखौ सानसेबाबो अब्ला बिथाङा सेंग्रा समाव बिदि खालामदोंमोन खोमा बेफोरबायदि माने साननाय फैगोन माने ससियेल मिडियायाव जि थाबाय बेखौ नोङो डिलिट खालामबाबो गुबुननिया मोनबायना गुबुनाथ' मोनखाबाय बेखौ शेयार खालामखागोन सानसेबाबो शेयार खालामखागोन दिनै नङा गाबोनथ' शेयार खालामखागोन ना बियो आरो बे भाइराल जानाय भिडिअखौथ' शेयार खालामखायो नै उमुगा थुमुगा इदि जाबायनो ओरैबायदि जाबायनो बिदि दा खालाम माबा खालामनानै दा आंनो मोनसे भिडिअ हगारलायबाय नङा होमबा दा नै आं नोंथांमोननो स्क्रिनशटआव होनानै दोनबाय भिडिअ दा बिथांमोनाथ' नुजाबायना गुबुनाबोथ' होसिगोन आरो गुबुनाबोथ' बहुतआनो होगासिनो दङ होखानायखौसो आङो दिनै खालामदों दा बिथांमोननि सिगाङावबो आङो निमाहा बिखायो थ' नोंथांमोना बिदि खालामनाङा माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्लाबो बिथांमोना निमाहा बि थ' आं बेखौ खावलायबाय माने जोंनियाव गोबाङानो दुखुथिया दङ बिथांमोनाबो गोबां माने नाजादों माने ससियेल मिडियायाव आंबो भाइरेल जानो होननानै सोरबायाबो भाइरेल जानो होननानै गोबाङानो नाजादों खिन्थु नाजानायनि गेजेरावथ' बेफोरबायदि भिडिअखौ माने बांसिन मानसिफ्रा नायनायनि थाखाय बे भिडिअखौ बिथांमोना खालामदोंमोन मानो होनबा बेफोरबायदि भिडिअखौसो नायो मोजां भिडिअखौथ' मालाबाबो नाया दा सोरबाया माबा मोनसे भिडिअ हगारदों बेफोरखौ नाया जायगा बायदिसिना थासारि देखायदों नै उमुक तुमुक जायगानो नैबे ओरैबायदि जायगानो बिदि होननानै देखायदों नैबे नायदो बेसे समायना जायगा बेबायदि देखायबाय नङा होमबा बिदि देखायनायखौ नाया बिदि नायैनि खारनावनो दिनै बेफोरबायदि भिडिअखौ माने बिथांमोना लाबोनो गोनां जादोंमोन आरो बिथांमोना सानाखैमोन जे आङो बिदि गाज्रि लाइनाव थांगोन आरो आंखौ समाजा गाज्रि होनगोन बिदि होननानै बिथांमोना सानाखैमोन दा सानैनि खारनावनो बे मोनसे गोरोन्थि जालांबाय आरो थ' बिथांमोनखौ गोरोन्थि जानायखौ निमाहा होबाय आरो दा जाबोबाय थानाय नोंथांमोनाबो अननानै बेफोरबायदि खालामनो दा लुबैसै अननानै आङो नोंथांमोनखौ खावलायबाय थ' आंनि भिडिअ बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोनखौ आङो निमाहा बिबाय थ' लोगोफोर आं जोबोर गोसोआव सानो बायदिसिना मोजां कन्टेन्ट लाबोनो बा मोजां माने बेफोरबायदिनो बाथ्रा नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नाथाय भिडिअ फैनायनि लोगो लोगोनो नोंथांमोनजों रायलायनायनि समाव आङो बावलांफिननाय बायदि जायो नाथाय आं मा खालामनो नङा होमबा जोबोद दुखुनि बाथ्रा आं बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै आं गोसोआव गाबखांदों जोंनि बर' लाइमोन बा हिन्जाव माहारि बा हौवा माहारि जोंनि जाति हिसाबै जों थांना थानो गेरेमसा बर' हारि दानो होननानै जोङो बयबो बुङो नङा होमबा बयबो हास्थायो बयबो लुबैयो नाथाय दिनैनि गेजेराव इउटुबनि चेनेल ओंखारनाय लोगो लोगो जोंनि बर'फ्रानो दिनै दायो माबायदि थासारि जालांगासिनो दं नोंथांमोना नुगासिनो दङ दा बेखायनो आं खावलायदों जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ आं जोबोर रोजा साबायखर थाबाय नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो आरो आं माखासे नोंथांमोननो गियाननि भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय थागोन आरो आं लाबोबाय थागोन नोंथांमोनजों आं गले आं सावरायनो राजि दं मानो होनबा आं मोजां बाथ्रा माने नोंथांमोनजों आं सावरायगोन बा शेयार खालामगोन गियाननि बागै दिनै आं बेसिमावनो आंनि टपिकखौ आङो दोनथ'नो सानदोंमोन नाथाय गोसोआ सानदों माने गोबां खोथा नोंथांमोनजों सावरायबावगोन नाथाय आङो दिनै आं सावरायथ'ला होननानै आं सानबाय थ' आङो उन्दैनिफ्राय गिदिरसिम मानसिया माबायदि स्टेप बाय स्टेप जाबोयो बिनि बागै आं नोंथांमोननि सिगाङाव गाबोन समनियानि गेजेरावनो नोंथांमोननो आङो लाबोगोन भिडिअखौ उन्दै जेनेबा जोनोम जाजेननायनिफ्राय माबायदि जायो आरो देरनानै माबायदि जायो स्टेप बाय स्टेप मानसिया माबायदि जाबोयो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव एसेबाबो सुंद'यैबाबो आं शेयार खालामगोन नोंथांमोना बेखौ नायनानै निस्सय बुजिगोन आरो हमदांनो हागोन गावखौ माबायदि जानांगौ माबायदि खालामनांगौ नोंथांमोना बेखौ नायनानै गोबाङानो मिथिगोन होननानै आं सानो आरो आंनिफ्राय आङो बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो नेनानै थागोन होननानै आङो आसा खालामबाय थ' लोगोफोर भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनो सानबाय थ' भिडिअखौ नोंथांमोना अननानै शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामदो आं बारे नोंथांमोनखौ बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायो लाइकबो खालामा कमेन्टबो खालामा शेयारबो खालामा थ' जायफ्रा शेयार खालामदों बिथांमोनसिम रोजा साबायखर जायफ्रा कमेन्ट भिडिअ नायदों आंनि कमेन्ट खालामदों बा भिडिअ नायदों नायगिरि भिउसार नोंथांमोन थ' आं गासैनिसिमबो रोजा साबायखर थाबाय नोंथांमोना शेयार खालामनानै हो अननानै जाहाथे बेफोरबायदिनो मोजां कन्टेन्टखौ आं नोंथांमोननि सिगाङाव माने बेबायदि आं गियाननि लामाखौ आं लाबोनानै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो हायो थ' बिनि बागै आं नोंथांमोनखौ खावलायनानै आंनि गोसो गोरबोजों खर' गंलायनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जै बर' हारिनि जै